गिबि गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सनाफोर दिनै नै जोंहा बाथाबारि रायजोआव जोंहा ब्रह्म मन्दिराव राजुहुवा लोखि फुजानि जयग होयो नालाय बाहाय ओंखारबाय नै आंनि बिजावजालिफोर आंनि फिसा हिन्जाव आंनि बियायंफोर जमा जमि थांसैलाय न'आव जोंहा दा मोनाबिलियावसो होयो दे सनाफोर ओरैनो साखि थाखि लगायनानै फैग्रोबाय न'आव प्रसादखौ होथ'वासै जयगथ' होआ जोंहा प्रसादसो होयो नालाय बिमा लोखिनि नामाव दा मोनाबिलियावसो होस्रांनोसै बयबो मोनाबिलियावसो होयो बांसिनानो जोंहाबो ओंखायनो मालायफोर बयबो होबाय नालाय जोंहाबो दा मोनाबिलियाव होबाय सनाफोर होगोन थांसै नै मालाय लेंबाय हालमासिया दहायनो लेंदोंमोन जयगखौ लागायखोना माखोथाय नै थाबायबाय जों गामिनि लामा लामा सनाफोर मादैनि भिडिअखौल' नायदोलाय सनाफोर अननानै लोखि फुजानि मा मा शेयार खालामलांनो हायो खालामलांसै नाहरदो नै रायजोफोर नै रायजोफोर बाथाबारि ब्रह्म मन्दिरखौ मोनफैबाय ओरै दमखल दंनो गाहायाव आथिं सुनानै हामसै ओइ मालाय सेनायखौसैहाय आङो आथिं सुखांबाय हामनोसै नै बयबो जमा जाफैजोब्बाय रायजोफ्रा ओरै खिस्रिबो संदों नै सनाफोर खिस्रियानो नै थालिसे थालिनै थालिथाम जोंना बोसोरे लोखि फुजायाव खिस्रि जायो नालाय नै रायजोनि संग्राफ्रा नायलांदो एरदो दे आदा मोजाङै ओं बयबो जानोसै दा बेखौनो रावबो ओंखाम संलायासै रायजोफ्रा ओरैबो नै जमा जाजोब्बाय हामनोसै नै दाना मन्दिर सिङाव खुलुमजेनबाय दरखंआव ओरै नै ओरैबो रायजोफ्रा गासिबो ज' जाजोब्बाय बेहाय आइजो माहारिया गासिबो जमा जाजोब्बाय गाथा दामबाय सनाफोर पुरहितआबो फैबाय नै जोंहा बै बिहामजोआबो इउटुबार दे बेहा सिलिगुरियावसो थायो आहा ससे ससे गिफ्ट थायो ए जमा जाजोब्बायानो बयबो दे मादैया हो ओरै आइजोफोर जिरायो ओजों हौवाफ्रा दासो जयग जिरायबासो फैजोबगोन आयु सनाफोर ओरै गाथ'लाय आं पुरहितखौ एसे मोजां लाहैनो जिरायबाय नै आदै जायो बियो गार्ल्स हाई सेकेन्डारिनि टिचारमोन दा रिटायार पारसन जाबाय जोंनि रायफोरगिरि मुनिया जिरायहांबाय नै जयगखौ जाहोनोसै रायफोरगिरि मुनिया जोंना बुजायो बिदिनो जयग सावनायनि सिगां बयहाबो गाव गावबागाव बिमा लोखि देबिखौ फुजियो दिनै जोङो बाथाबारि गामिनि नैबे गोथार रायजोनि ब्रह्म मन्दिराव नुजाफैदों जाहाथे बयबो गोसो होथाबलायनानै खुलुमो मानोना बिमायानो जाहोयो बिमायानो लोंहोयो बिमायानो सब किछु जोंनि बिमाखौनो बयबो सिबियो बिनि थाखायनो रायजो राजाफोरखौ बिमा फिसा नै बिब' बिनानावसो बिस्रा सिरियै बयबो जाहाथे गोसो होलायलायो बे आसामनि दा बोसोरे बोसोरे बाथाबारि गामिनि
लोक्षि देवीनि मान बेवहाय सोरबा सोरबा गोसो गोथारै माबा माबि रां दक्षिणा होफैयो माबा माबि जानाय लोंनाय होफैयो दा बेफोरखौ जोङो फैसा होफैया आं मिथिया जोंनि बाथाबारि गावबुराया बिथांमोननि नामखौ रायजो राजानि सिगाङाव एसे फोरमायनानै बे आसाखौ गावबुरा बे जों लागोनि मान होग्रोनांगोन जोंहा नैबे दिनै लोक्षि फुजानि नामै आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानाव गासैबो जानानै दा बेवहाय लोक्षि फुजानि नामै आं गासैबो गथ' गथाय आंनि खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय रायजोआव लोक्षि फुजानि नामै दान होनाय सनाफोर लोक्षि फुजानि मुङाव अनसुंथाइ होग्रा सोद्रोमाफोरनि मुं आरो जोंहा लक्ष्मण ब्रह्म माइरं 10 केजि होदों आरो सेकेन्डआव जोंहा लक्ष्मण ब्रह्म जोसा माइरं 5 केजि बिकन बसुमतारी दालि 3 केजि सिन्दुर बसुमतारी दालि 2 केजि माजेन ब्रह्म दालि 2 केजि हरि बसुमतारी माइरं 5 केजि कलिन्द्र बसुमतारी दालि 3 केजि दया ब्रह्म दालि 5 केजि आसार 5 केजि सुरेन ब्रह्म घी 1 केजि 1 लिटार प्रिया बसुमतारी दालि 5 केजि जजेन बसुमतारी थाव 2 लिटार सन्देश बिथांमोना थांनाय बोसोराव जों देग्लाय 1000 सावजोब्बाय रायजोफोर जैग'आ जागायनोसै बिबार बारबाय जाखांबायानो नै जोंना स्टार्ट जाबाय प्रसाद लानो नागिरबाय बयबो प्रसाद लाबाय नै जों बुं रिं बुं दं जोंथि ब्रह्म ओरै गरंदो Bilin Brahmo Brahmoखौनो समाधिना खालामनाय जालांदो फोजोबबाय दे एबार फोजोबबाय गिहि गाइखेर होबाय खिस्रि संनायखौ नै सनाफोर जोंना बेहाय बावग्रोयो मन्दपनि खर'आव आइ बिमा लोक्षिनो बावग्रोयो एसे होबोदो नायबाय नायसो जोब्बाय जैग'आ रायफोदगिरि मुनिखौ खुलुमनानै थांसै बयबो जोब्बाय एबार रायजोफोर नै जैग'आ रोहो रोहो खामसिगोन
गोथावबो गबोनो थाबाय खिस्रि राननायनि हुलुस्थुल जाबाय रायजोफोर नै बयबो लाइनाव थाबाय जाय फारा फारि जाजोब्बाय नै आजावनाया लाबो इथिं देखायहरदो बाल एसे लाइन जाबाय खिस्रि बटिक आजावबाय नै बरिया जानोसै दा फुजा जोब्बा आंबो नै न'आव सफैबाय रायजोफोर जोङो फुजा जोबनानै खिस्रि लानानै फैबाय नै नै जोंहा न'नि फुजाया स्टार्ट जाहांबायानो नै हानसै प्रसाद हानसै हाबायानो नै खावसे रायजोफोर नै अरिजिनेल नकल मा होनो बेखौ पदम फुल होनो ना बेखौबो लाबोदों नै अरिजिनेल होनदों बिलाइबो लाबोबाय नै होनसै जोंबो जाहोयो बेनो जाहोयो थालिर सुनसै ओरै हागासिनो दं बिमादैया नै प्रसादखौ जागायहांबाय होनोसै रायफोरगिरि मुनि लाबाय थायासै देग्लाय हांथोनो थोनोखाय रायजोफोर नै जोंहा इसिं खनायाव आइ बिमा लोक्षिनो दिनै फुजाखौ होबायानो नै सनाफोर नै जोंहानिफ्राय दावदा बोराइ दावदा बोराइनि बिबार जरा होयो थिंख्लि होयो बिमा लोक्षिनो लोंनो थाखाय गंगा देबिनि नै जोंहा नायहैदो नै मोननै दोनो जोंहा दानि जुगनि नङा दे रायजोफोर गोदोनि जुगनियानो दङ इसिं खनाया हायावनो होयो जोंहा दानि मर्दान जुगनि बानायाखै सनाफोर रायजोफोर नै जोंना फिसाफ्राबो बिमा लोक्षिनि नामै बिमा लोक्षियाव फुजिखांनानै नै बुरा बाथौआवबो खुलुमफैबाय गाव बिना आरो मालायसो बिना होनांगोन ना नोंसोरना जोंना नै गोदोनियानो दङ बुरा बाथौआबो जोंहा दानि मर्दान जुग खालामाखै सनाफोर बेहायनो जोंहा इसोरखौ खुलुमो बैसागावसो बाथौखौ दुमो नालाय नै बाथौआबो जोंना एसे बोरायबाय सनाफोर इसोरा बाहायनो अनहरथोंसै जोंखौ रायजोफोर नै जोंहा प्रसाद जानोसै दाना भगबाननि नामै बिमा लोक्षिनि नामै एसे एसे प्रसाद जानोसै जाहोखांनानै नै प्रसाद जाखांबाय दाना नै जुलाफि मामोनलाय सिंग्रा जाबाय बयबो जमा जमि
हा जार बुखानांदोंलै मालाय मेलेरिया सिखारखो ना माखो जोंनालाय गथ'आलाय मा जाखो जोंना